दिनैहाय फ्राय 250-300 जन गोदानै जोंनि दलाव हाबनाय बिबान लानानै खामानि मावनो हानाय व्यक्तिफोरखौ जोङो दिनै सोनाय जाबाय आरो फैगौ दान मोनसेनि गेजेरावनो गोबां दल संगठन विभिन्न आफादफोरनिफ्राय आजिरा लानानै जोंनि सालाकाटि ब्लक कमिटियाव बाहागो लागोन बेखौ जोङो अक्ट'बरनि प्रथम सप्तासेयाव जोङो बेखौ खालामगोन जयनिं सेरेमनि अब्ला नोंथांमोना नुनो हागोन जे सालाकाटिनि सिङाव थानाय रायजो राजाफ्रा गासैबो BPF दोलोजों लोगो लाबाय आरो बेवहाय खुनु राजनैतिक दोलो सालाकाटियाव गैला होननानै अक्ट'बराव नोंथांमोना एकदम प्रमान मोनगोन आरोखि दा दिनैहाय जोङो ब्लक कमिटिनि मोनफ्रोमबो आफादखौ जोङो दाफुंजोबनानै दिनै जोङो बेवहाय मिटिं खेंनाय जाबाय आरो जोंहा बुथ कमिटि लेभेलाव फ्राय कमिटि दाजोबनायानो जोब्बाय आरो मोननै मोनथामसो दंबावो बुथ कमिटियावबो गोबां गोदान BPFआव हाबनाय सेंग्रा सिख्ला आरो गार्जेनफोरखौ लानानै कमिटिखौ दाफुंनाय जादों आरो बे बुथ कमिटियाव फ्राय नायखमैनो जोंना 500 जन गोख्रों मावथिफोरखौ लानानै जोङो बे बुथ कमिटिखौ दानाय जाहैबाय आरोखि दा जोंनि माबा सालाकाटि समस्ति हिसाबै BPFआव 70% दङ आरो थानाय 30% दंबावो जोङो बे 30% भटार्सफोरखौ मोनफुंनो थाखाय जोङो बिथांमोनजों सावरायगोन आरो बिथांमोनजों सावरायनानै जाहाथे जोङो 80% BPF राजनैतिक दोलोआव जोंनि रायजो राजा भट होग्राफोरखौ जाहाथे जोङो ज' बोनथुमनानै दोननो हायो बेनि थाखाय जोङो प्रत्येकटा रायजो राजाजों प्रत्येकटा गामिनि गियानिजों प्रत्येकटा समाजनि मुरब्बी व्यक्तिफोरजों जोङो सावरायदों आरो जोंनि सालाकाटि समस्तिनि सुखु दुखुनि खोथाफोरखौ जोङो सावरायदों सालाकाटि समस्तिनि जौगानायनि बाथ्राखौ लानानै जों सावरायदों जोङो राजनितिक खालामनायनि नामाव राजनितिक खालामालासेनो बास्तब राजनितिक खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा आवगायदों आरो बे बास्तब राजनितिकखौ खालामनोब्ला सालाकाटि ओनसोलाव एकमात्र राजनितिक दोलो दं बे जाहैबाय BPF राजनितिक दोलो दा नंखायनो जोङो फैगौ समफोराव जाहाथे जोङो 80%निबो बारा जोङो BPFआव जोङो रायजो राजाखौ लाबोनो हायो बेनि